हाय लोगोफोर नोंथांमोनखौ मिस्टार बड' रिल्सआव बयखौबो हरबाय गाइस लोगोफोर दाख्लै बावै गुवाहाटीयाव थांनाय मोनसे भिडिअ हगारदोंमोन आङो कम्पानि नागिरलाबायनाय बे कम्पानि नागिरलाबायदोंमोन जोङो नागिरनायालाय थांमारदोंमोनबो ओमफ्राय कम्पानिफोरखौ मोजां मोनाखै खामानिफोरा मोजां गैया आरो दरमाफ्रानो सेलारिफ्रानो जि खमथार आरो दा बेनि थाखायनो जों गिदिंबोफिनबाय ओमफ्राय आं दा नै साइटआवसो खामानि मावनो फैलायबाय आरो ना गाइस लोगोफोर एसे भिडिअ खालामसैलाय नङा होनबा बे भिडिअ खामानि मावलांनायावनो ओरैजा हाग्रा दानना फैगासिनो दं जोङो ओरै दानलांबाय थागोन आरो जोङो ओरैजा गाइस लोगोफोर नुवाखै ओरैजाबो ट्रेन दङ ओरैजाबो ट्रेन दं नुवाखै बेयाव ट्रेन साफा खालामो आरो ना गाइस लोगोफोर बे सोना दोननायफ्राव दा ओरैजा बारलांफिनसै आं हासुहैदोंसोमोन बे फारसेथिं आङो जोंना हाग्रा दाननाया नैबे फारसेथिंसो आयदै हाग्रा लोगोफोर जों दिनै बे राङापारायाव खामानि मावफैनाया जोङो गासै 6 जन आरो ना गाइस लोगोफोर 6 जन खामानि मावो जों दा इयाव सानै दं बैनि सिगाङाव साब्रै दं आरो बैखिजाबो साफा खालामगासिनो दं बैयाव लेंहरदों र' बैयाव मा खामानि होनो नागिरदोंलाय थांनि र' बेलेग बेलेग सोलायबाय थायोलै दसेनि खामानिया दा सोलायलायगोनलाय लोगोफोर आङो खामानि मावनायखौ देखायनो हायाखै दासिमबो माने हाग्रा दानलाबायनायखौ देखायनो हायाखै आरो बिदिनो हाग्रा दाननाय ओमफ्राय फुनाय आरो दहाय एक्सिया थांदोंमोन एक्सियाबो हाग्रा फुला जोबहैबाय बैयाव साफा खालामदों आरो सोरबा माबा गिदिर मानसि फैयोनोलै रेलवे स्टाफनि दा जों ओंखाम जाखांबाय आरो नैबेयावनो जादों दानि नैबो दंखायो बैनि खेवग्रा दंखायो खेवग्राजों बे आथिं सुबाय ओंखाम जाबाय बरियानो दा दसे जिरायनानै खामानि मावगोन आरो दा खामानि मावनायखौ देखायनो हागोन आं बुंनो हाला आरोना जायखिजाया देखायनो नाजागोन आरो आंना गाइस लोगोफोर बेफोरबायदिनोसै राङापारानि जायगाफ्रानो नायदो नोंथांमोना लोगोफोर नैबे ट्रेन सिङावनो जों दसे उन्दुलायनानै जिरायनानै दसे थानोसै मोजां गाज्रि बाथ्रा सावरायनोसै गय जानोसै मबाइल नायनोसै फेसबुक नायनोसै दसे आराम दिदोमनो दे मोजां दान हाग्राया मोजां दान मोजां मोनदां मा हाग्राखौ बेबायदिनो मोजां दानलां दे जोबजासे 500 मिटारसो दंबावो 2 घन्टायावनो हानांगौ जों बै फारसेखै थांसै गाइस लोगोफोर दहाय आङो हा सुफैनाया बेखैजा दानफैनांबायनो जों एबार नै बे गेजेरनिखौ ओरैजा दानलांनांगौ ओरैबो ट्रेन दं ओरैबो ट्रेन लाखिना दोनदों आरो ना गाइस लोगोफोर बेखौ दानजोबनांसिगोन जों फुरानो लोगोफोर जोंनि बे हाग्राखौ दानलांबाय थानायाव माने बथल गंसे मोनदों नै लोंग्रा बथल नै मा बिलाय आफ्टार ड्राग नो ड्राग मा बिदिलै बेबायदिखौ जों मोनलोंगोन ना मोनलोंला जिउआव खम दाम जाबोगोन बे आयौ र' प्राइसखौ देखायनां माथो प्राइसबो लिरनाय गैया खमबाबो 800-1000सो लागोनदांलै बेयो बे बथलसेयाव आरोना जों लागजारि मेकडलफोरखौ लोंखांबाय लोंनाया नै बेफोरबायदिखौ मोनलोङाखै बेफोरबायदिखौ जिउआव मोनलोंगोन ना मोनलोंला हाजिरायानो जोंना लागजारि गंसेजों समान दामल' नालायथोब्रा बेफोरबायदिजों दामानो नंबावा माला मोनलोंबावगोन 3-4जों कालेक्सन खांनानै लोंनांगोन रबिन पेमेन्टआव जोंनियाव दंना गैयाथाय दिकेजुलियाव गुवाहाटीयाव बानायो बेखौ गुवाहाटीनि माल आफ्टार ड्रागनो आफ्टार ड्राग फरायनायाबो जानला मोनलासोलै सालायनो गिदिंनो नागिरा गासिबो दोनबायलां बेयावनो थारलै बा आर्मिफोर लोंनायसिम खोमा नैबे आर्मि गारिसिना गाइस लोगोफोर जोंना खामानिया सुथि जाबाय गाइस लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननो राङापारा सिनारिखौ देखायजां नै साइथिं ब्रेव नै प्लेटफर्म नाम्बाराबो खैथासिम दङथाय प्लेटफर्माबो 5 नाम्बारसो दं खोमालै ओमफ्राय नै सादा नागासिनो दं नै सादा नानायनि दावराव आरो सेलायलायदों गासिबो जाजोबखायो ओमफ्राय आंबो जायो आरो गाइस लोगोफोर दा देखारगाव बेरायनो थांनो नागिरदों आरो ना गाइस लोगोफोर ट्रेना बैनो हाबथ'वाखैनो बैयावसो दङ सुगासिनो दं दिनै सानदि ना दिनै बालुगाव थाङैखाय इयाव सुदों बैजों हाबबाथाय जों गाखोहैनोसै ओमफ्राय देखारगाव थांना फैनोसै ओमफ्राय बागान सिनारिफोरखौ देखायनोसै आरो ना गाइस लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना ससेबाव नुबावगोन भिडिअखौ गाइस लोगोफोर मा दै फाग्ला हास्लाबा हाया लोगोफोर जों दानि देखारगावआव थांनो नागिरनाया देखारगावआव थांनो मोनासै गाइस लोगोफोर नै दा जोङो नैबे जे गारिजों माने निसामाराव थांनो नागिरबाय आरो ना निसामाराव एसे माबा अबेबा डाउन जालायबायनोलै बे डाउन जानायाव माने जेक थिखोनानै अन्थाइखौ दोसोनांगौनो आरो दा नै गारियाव थांसै गारिजों एसे देखायलांसै आरो ना राङापारा सिनारिनि टाउनफोरखौ ना नै जोंना ड्राइभारा बोरै नै बे गेटआव बांसिन ट्राफिकल' जाबाय थायोलै बेयाव फ्लाइअभार खालामना होबासो मोजां जासिगोन नै
Garingnya nama hama nih. Oh ya. Beliau bis. Manku. Gojo जाबाय लै बेयाव दालां जाबाय. गायजोंबो खारजायो आरोना साइडजों. Indian number 1 cement नै Ultratech cement nama Ultratech nya Indian number 1 cement सोंनाय फैयोबा Ultratech cement होबानो जाबाय नै बेयाव थाव दिफु बियो मैयाना अमलेट ट्राक ड्राइभार थगायलाबाय थानाय दा गार जादों होननानै नोंथांमोना नायलाबायल' थादो आं जेबो बुंला बुंसि गैला आसखानो नै सिनारिफोरखौ टाउन एरियालाय बिदिनोसै बिल्डिं बालदां माबा माबि नैबे मस्जिद आल्लाहु आकबर बोर हर जोंनो खामानि मावनायाव एसे बोलो गोरा जानायनि सिख्लाफोरखौ नुवालै साफा सानै दं आरोना दा आं आसखा लंसो थाबायदों नालाय बोथाबनो बाला बोथाबनो हायो फकास जाफैयाखै आरोना मानसिफोरखौ नैबे लामाजों तेजपुर थांजायो गाइस लोगोबो नैबे देखारगाव थांग्रा लामा रेल लामा आयौ गस्ला बिराद बरिया दं नै बेफोराव आरो दिनै माबा दं नागिरा होनबाय 정말 지금 올라가잖아. Ada helikopter pun kami flight pun buat lagi dari Indonesia ada di mana. Dan bawa pergi, kami pergi apa ada Air Force ada. Yo flight tu ye bawa pun Air Force yang kali. Airport. Oh, airport. Air Force. Guys, लोगोफोर नै बे जरावनो जागोन जोंना खामानिया दसे खामानि मावनांसिगोन आरो इयावनो आधा घन्टासो जागोनदां लोगोफोर नै जों दा ट्रेन नेगासिनो दं निसामारियाव जोंना खामानिया इ गेटआव दसे आधा घन्टा जामारदों आरोना खामानियालाय ओमफ्राय खामानिखौ आं भिडिअ खालामनो हायासै आरो माने थिकादार दं सार गिदिर दं नालाय भिडिअ खालामनाय जायासै ओमफ्राय दा आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरोना आं दा ब्लग भिडिअ खालामनायखौ नोंथांमोना आंनि मिथिसार बर' इउटुब चेनेलखौ हाजासे साबस्क्राइब खालामदो हाजासे शेयार खालामदो आरो मोजां मोनबा लाइक होदो कमेन्ट खालामदो आरोना बिदिबानो भिडिअ लोगो मोनसे बाय बाय